guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो गाइस माखासे पार्सेल सफैदों आंना बेखौनो आङो आनबक्सिं खालामसै आरो लोगोसे नोंथांमोना आंनि फेसखौहाय इगनर खालाम आं दासो ब्राइडेल फट'शुट खालामनानै फैदों आरो लोगोसे जिहेतु नेल एक्सटेनसन खालामखानाय बेनि थाखायनो आं सानबायबा नोंथांमोननोबो एसे दिन्थिसै ओमफ्राय लोगोसे एसे लान्थ' आखाइजों आनबक्सिं खालामनानै दिन्थिबा असाइस नुयो दा नेल एक्सटेनसन दङ नालाय बेखायनो आङो सानबाय मा एसे समायना जानानैहाय आनबक्सिंखौहाय भिडिअखौ लानानै फैनोसै होननानै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस नै आंना पार्सेला एसांखिनियानो आरोना बारा गैया आं एसांखिनिखौनो देखायगोन नोंथांमोननो दायो मा फैदो नङा होमबा आरो गाइस आङो नै खानाय सानाय क्रिम्पिं खालामनायसो दङ आरोना दुगैनांगौ आङो जास्ट मोनफैनानै आङो रेस्ट लाखांबाय दसे एसे लोगोफोरबो फैदोंमोन नालाय बेजों रायलायबाय आंहा बे दिनानै फट'शुटबो सोलिगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय आङो ड्रेस चेन्ज खालामनानैहाय जल्दि बे भिडिअखौ पार्सेलफोर मोनफैनायखाय खालामनानै लाखाबाय बेनो जाहैबाय जोंनि इउटुबारनि लाइफ इनफ्लुएन्सारनि लाइफ होनजागोन आरोना माथो खालामनो स' दिनैनि जा फट'शुट बेनि व्लगखौ आं अलरेडि आपल'ड होखांखाबाय नायाखैबा नायबानो जाबाय आरोना आं डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै होगोन ओमफ्राय दिनैनि मेकअभारखौ खालामदों मौसुमि बर'आ ओमफ्राय दख'नाया जाहैबाय आब' पुतुलिस क्रिएशन होननाय दंखायो रायलायनानै आं दायो पार्सेलखौ आनबक्सिं खालामसै मा बुस्थुथाय आङो हेयार काट खालामबाय जिहेतु मालाबा खानायखौ गोलाव लानो लुगैयो नालाय बेनि थाखायनो आङो हेयार एक्सटेनसन बिहरदों नै नोंथांमोननो आङो खेवनानै दिन्थिनो नै दा बायनायावलाय जा स्र' मोजां आरोना बेखौहाय जेब्लानोखि आं बेबायदि खानानै लागोन बेयावहाय रिबन दंखायो आरोना नै रिबन दङ बे रिबनजोंहाय आं टेनसन गैखाया खानाय गुसुंबाबो मालाबा आङो मोजां खानानै दिन्थिगोन नै गोलावथार आरोना बेसेबां इन्स मोनथाय डेन्सिटियाबो जा मोजांखा सिल्कि साइसथार नै बेबायदि बेबो हेयार एक्सटेनसनाना बे जाहैबाय आं जेनेबा नै बेबायदि खानाय खादोंना बेयावहाय जास्ट बेखौहाय नै बेबायदि आरोना मोजांसो नुबावबाय आङो नै आंनि खानायजों मेचिं जादोंना जा मोजां खादा माने मालाबा हेयार स्टाइल खालामबा नै बेखौ बिदि लांजोबनानैबो बिदि खानानै लानो हागोन आरोना नै बेफोरबायदि बेखौहाय बेबायदि लांजोबनानैहाय बेयावहाय क्लिप थेबनानै नै बेफोरबायदि लानो हागोन आरोना नै जा मोजां नुदो दा अरिजिनेल बायदि नुखादो दा खानाय गोलावनि गोनांथियानो गैया नै फुलु आंथ' लाबाय थानोसो लुगैबाय लाथ'नोसै आङो हामा नुबाबाबो नै एसे गिदिर बेयाव मा दङथाय आं मिथिला बावगारबाय आंनिया गाइस बेबायदिनो आरोना फैसा मोननाया पार्सेलफोर लानायावनो थांखायो माने आङो बेनि थाखायनो बुङो जे सिख्लाफोरखौ बा हिन्जावफोरखौहाय इन्डिपेन्डेन्ट जायोबा मा नों माबा मोनसे हेयार एक्सटेनसनानो जा बा दख'ना गांसेयानो जा दख'ना गांसे जुदि नों फसायबाय नों जुदि जेबोखौनो मावा नों इन्डिपेन्डेन्ट नङा नों डिपेन्डेन्ट जेनेबा मालायनि सायाव जायो बेबायदिबा मा जायो नोङो बिनांगौ गोनां जायो बा खामायनो हायैयाव बेबायदि नङा देसुन जोंहा दा बैसो जाबाय जों खामायनो हाबाय जेनेबा इन्डिपेन्डेन्ट जाबाय बेखायनो जों हादों बा सोरबाफोर आगैमोना जुदि दासो HS फरायगासिनो बा डिग्रि फरायगासिनो जेबो नङा नोंसोर दुखु जानाङा नोंसोरनिबो सम फैगोन जेब्लानोखि माने बे नङा जे सोरबा ना दा जों एसे गिदिर जानासो एसे जेनेबा इन्डिपेन्डेन्ट जादों सोरबाथ' HS फरायखांनानैनो इन्डिपेन्डेन्ट जायो मालाय माने बयनिबो खाफाला आलदा स' सोरबा एसे थाबनो साक्सेस जायो सोरबा एसे थाबनो आथिङाव गसंनो हायो सोरबा आरो एसे गोबावजों हायो बेबायदियाव दुखु जानो नाङा आरोना जेब्लाबो नाजाबाय था ओमफ्राय इन्डिपेन्डेन्ट जायोबा मोजां
माने बांसिनानो हिनजावफोरा डिपेन्डेन्ट जानो नागिरो आरोना हौवानि सायाव जायो बा बिमा बिफानि सायाव जायो बेबायदि जानो नाङा हौवा हिनजाव जेबो फारागथि गैला दानि जुगावहाय बेनि थाखायनो हार्डवर्क खालाम गावनि नांगौखौ गावनो सुफुंनो हानाय माने खालामना लानांगौ आरोना हिनजाव मानसिबाबो स' देट बबेबा मोनसे माहाबा थांबा बेरायनो थांबा दख'ना साइजथार नुबाय बा माबा मोनसे मोजांथार नुबाय बेखौ बायनो थाखाय सोरनियावबा बिलायलायनानै बायनाय बेबायदि जानो नाङा आरोना जेनेबा गावनो माने बेखौ एफर्ड खालामनो हानांगौ एबार एसे गिदिर फैदों दाख्लै आं दिन्थिदोंमोन ना नोंथांमोननो भिडिअखौ आं बेयावहाय दिन्थिनानै होगोन दाख्लै बिहरनाया एसे फिसा जादों आंना ओमफ्राय आं रिटार्न खालामासै आरोना बेखौहाय आरो बिहरबावबाय आङो आलदाखौ दा जागोन ना जाया इसोरासो मिथिसिगौ नै गिदिरालाय गिदिरथार नै जि गिदिर ओमफ्राय जागोनदां दाहाय आं दिन्थिगोन र' नोंथांमोननो मा बेग बायदिसो फैबाय बेग बायसाखौ बिहराखैमोन आं ओइबायदिसोमोन मोजाङानो जादों गिदिरथार हनै बेगसो लाजासिगोन नायलाय जा मोजांखा नै जा गिदिर आयदै आं प्लान्स दोननोसो बिहरदोंमोन आरोना प्लान्स पटार मा होनो बेखौ प्लान्स पटखौ माने हाइड खालामनो थाखाय स्टरेज बक्सबो होनो बेखौ बाट बेग बायदिसो नुबाय नै दोनजागोनदां नैबेखौ बिदि खालामबा ना हे मनायानोसै बेगानोसै जानाय नंला ना नामा माहाबा थांबा लानोसै आं बाजार साजार थांबा हेलौ आगै महर गोसा थाम्फै दाय ड्रेस गानना बहा थांनो नोंलाय नायो नै बेखौ नायलायनोसै बे बेडशीट नामाथाय आं बेडशीट बायदि मोनदों आरोना कटननि बिराद थान्दा दा बायदि नुदों आरोना नुनायाव माबोरै जागोनथाय मोजाङानो आं माने बेबायदि कालारखौ बिराद मोजां मोनो स्टेन्डार्ड आरोना अभार माने गोजा गोमो गोथां बेबायदिखौ मोजां मोनो आरोना बेबायदि स्टेन्डार्ड नैबे मोनसेयाबो स्टेन्डार्डआनो मानो बिदि जाखो बेयावहाय बबा मोजां नुगोन आंनि बे बेडजोंबो कालारा मेटचिं जागोन आरोना मेटचिं माने नैबेजोंहाय एसे मेटच जागोन मोजां मोनो आं बिदि किं साइजखौ बिहरखादों आङो जाखागोन जानांगौ हायदे बे जाहैबाय पिल' कभार जा गिदिरखादा जा मोजांखा आं बिराद मोजां मोनदों स' नोंथांमोना नायदो माबोरैहाय नुगोन आंनि बेडआवहाय स' नै आङो दायो नोंथांमोननो बनानै दिन्थिबाय आरोना बिराद मोजांखा प्लेन बेडशीट ओमफ्राय बे जास्ट पिंक कालारनि पिल' कभारखौ आं ओरैनो मोजां नुनायखाय होनानै दोनबाय आरोना नै नायनो हागोन नोंथांमोना माने कटननि आरोना बिराद मोजां बिराद सफ्टखा उन्दुनो मोजां जागोन आरोना नै नेक्स्टआ जाहैबाय नै बियो आं मिरर बिहरदोंमोन गाइस आंहा दायो दङ मोननै मिरर आं बेखौबो दिन्थिगोन नोंथांमोननो बेखौबो आं अनलाइननिफ्राय लानाय खिन्थु बेयो अलरेडि स्टेन्ड दंखायो नालाय आं दा दिन्थिगोन नोंथांमोननो ओमफ्राय आङो एसे बिदि हेन्ड मिरर नांगौमोन आरोना आंनो स्टेन्ड थानायखौ नाङामोन आंनो स्टेन्ड थानायाबो मोजां जायो मालाबा हेल्प जायो आरोना नों मोननै मोनथाम खामानि मावनो हायो बाट आंनो मोनसे हेन्ड मिरर नांगौमोन आरो जा मोजां मोजांखा बायहोबाय थायो आंनिखौ मानसिफ्रा फैबा सजना है मुझे सजना के लिए जि मोजांखा नै मोजांथार राउन्ड शेपआवहाय आरोना नै राउन्ड शेपआवहाय बे मा नांना फैखो थुलि फुगारबानो मोजां जागोन बियो राउन्ड शेपनि मोजांथार
ओमफ्राय नैबेखौथ' आं सिफ्रुनो मोजां मोनखायो बरियाखा बे मोनसे स्क्वेर शेपाव आरोना मोजांथार बारा गिदिरद्रायबो नङा बारा फिसाद्रायबो नङा बांद्राय फिसाखौ मोजां मोना आङो बेबायदि जानांगौ बे बिराद मिडियाम साइजनि बिराद मोजां आरो आंनिया मोखाङा एसे दालाना ओंखायनो एसे गिदिरखौ नांगौ जाखायो आरोना आंनो स' मोजां आरो लास्टलि नैबे बक्स दङ बे बक्सआव मा दङथाय आं मिथिया इमान बक्स गोदोर हरदो मा बुस्थु इयो बेबो बेडशीट बैजों कालारखौ मेचिं खालामनानै लाबोदोंमोन आं मोजां नुगोन खोमा बेखौबो बनानै खिथिगोन आङो माबोरैहाय नुगोन कटननि नालाय जा मोजांखा आरोना बे मोननै माबाया मिलायाखै आरोना बेलेग मोनसे बायनांगोन बेजों मेच जानाय बे पिल' कभारा स' गाइस बेखिनियानोसैमोन स' नोंथांमोननो दिन्थिनो हानानै बिराद मोजां मोनबाय स' देट नोंथांमोनाबो अनलाइनाव बायनायखौ ना बेफोरबायदि माने आङो स्पेसियेलि आङो आनबक्सिं भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनो बेखायनो आं सानबाय कि नोंथांमोनाबो मोजां मोनगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो अनलाइनाव जुदि लाइक माल बुस्थु बिहरोबा बे मोजां नंगौना नङा बेखौ आनबक्सिं भिडिअखौ नायबासो मिथियो जोङो मोनसे बुस्थुआ मोजां बा हामा स' आनबक्सिं भिडिअखौ आं मोजां मोनो आरो जिहेतु एफर्डेबल प्राइसनि गोजा बेफोरो नोंथांमोनाबो जुदि बिहरनो सानोबा आंनियाव नुनानै मिथिखागोन आरोना बा आंबो मालायनि आनबक्सिं भिडिअखौ मानो थाखाय नायो स' देट आंबो मिथियो जे आं बिहरनो गोनां बुस्थुआ मोजां नंगौना नङा स' आइ होप नोंथांमोना एसे हेल्पफुल मोनगोन बे भिडिअखौहाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय लोगोसे आं इखौ खेवनानै बालायलायदों नालाय गाजा नामा